दायो बे सेलेखा बाजाराव जोङो गोरलै गोरलाम दखान होनानै जायो। बेखिनि टाइमाव जों एसेब्लाबो न'निफ्राय फानलु फाननानैनो दखान जोङो खुलिदोंमोन। फिसाफ्रा गैयाब्लाबो 1.5 लाखसोनि माल खहा जाबाय। दख'ना गस्ला साद्रि लाबोनानै फानफैनाय आरो प्रिन्टार आरो खानाय बोग्रा पार्लाराव बाहायग्रा बुस्थुफोरखौ गासिबो लानानै थांजोब्बाय। बेबायदि खहा जाबाय आरो जोंनि दखाननिफ्राय फिसाफोरनि दखाननिफ्राय थांनाय मोनायाव जादों। थांनाय सुक्रुबाराव बिसोरो दखाननि माल लायजोब। चिरां जिल्ला खुंग्रिं ओनसोलनि सेलेखा दखानाव सिखाव। दासान्दि बिटिआर ओनसोलाव सिखाव खावनायनि जाथाया सम सम जानो हमगासिनो। थांनाय हराव चिरां जिल्ला रुनिखाता थाना आरो सान्तिपुर आउटपस्टनि सिङाव खुंग्रिं ओनसोलनि गोथौ जायगा सेलेखा बाजारनिफ्राय प्रतिभा बसुमतारीनि देलायग्रा जि जोम फानग्रा दखाननिफ्राय गैयाबाबो 1.5 लाख रांसोनि मुवा बेसाद खावना लाङो आरो गंसे दखाननिफ्रायबो एसे मुवा बेसादखौ खावना लाङो, जायखौ दशमी बसुमतारीया गावनि फिसाजो प्रतिभा बसुमतारीनि एसे एनै मुवा बेसाद फाननानै दखान होना खावजानायखौ दुखु फोरमायनानै सोलिफु सरकारनिसिम राहा लानो आरो माबाफोर मोनगोननि आसा खालामना मदद खावलायहरदों। ओरैहाय दखाननि कमिटि आरो थांनाय बोसोराव सासे दखानदार सिखाव खावजानायाबो बेबादिनो सिखाव खावनायखौ दुखु फोरमायना जिंगासिदों दि बेबादि सिखाव खावजानाय जाथाया जाबाय थायोब्ला बोरै ओनसोला जौगानो हागोन होनना जिंगासिदों आरो सोरखारनिसिम राहा लानो एबा खौरां लानो खावलायहरदों। आरो बिथांमोना गावसिनि गोथौ ओनसोलाव फरायसालि सावस्रि बिथिङाव जौगाहोफैनोबो खावलायहरदों। बिसायख'थियावल' खौरां लाफैनो नाङा होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। दायो बे सेलेखा बाजाराव जोङो गोरलै गोरलाम दखान होनानै जायो। बेखिनि टाइमाव जों एसेब्लाबो न'निफ्राय फानलु फाननानैनो दखान जोङो खुलिदोंमोन। फिसाफ्रा गैयाब्लाबो 1.5 लाखसोनि माल खहा जाबाय। दख'ना गस्ला साद्रि लाबोनानै फानफैनाय आरो प्रिन्टार आरो खानाय बोग्रा पार्लाराव बाहायग्रा बुस्थुफोरखौ गासिबो लानानै थांजोब्बाय। बेबायदि खहा जाबाय आरो जोंनि दखाननिफ्राय फिसाफोरनि दखाननिफ्राय थांनाय मोनायाव जादों। थांनाय सुक्रुबाराव बिसोरो दखाननि माल लायजोब्बाय। ओमफ्राय सुनिबार खालिलाय माथो फाननो हाबावनो, ओरैनो ब्लाउस गस्ला गांनैसो नांबाय खोमा। सुक्रुबाराव लायनाय मालखिनिया दिनै मोनायाव रबिबार मोनायाव सुनिबार मोनायावनो खावनानै लांजाजोब्बाय। साबिखौ हास'नानै दखानाव हाबनानै खावनानै लांजोब्बाय। दा बिसनि आखाइयाव माल लायफिननोनो थाइसेबो फैसायानो गैला। बेबायदि खहा खालामनानै गालांबाय। सोरखौबाफोर सन्देह खालामदों नामा नोंसोरो? सन्देह जोंनियावथ' बेबायदि सन्देह जेबो मोननाय गैथ'वा जेबो। पुलिसनिसिम खोन्थाहैबाय नामा? खोन्थाहैनाय जाथ'वाखै। मा लुबैदों दा? सरकारनिसिम माबाफोर बुंनो गोसो जागोन नामा? लुबैनायाथ' लुबैखागोन। जों गैजायै मानसि, सरकारा जोंखौ हेफाजाब खालामोबा जोंबो बिराद मोजां मोनगोन। मानोना जोंबो थाइसे थाइनै बुथुमनानैनो बेजोंनो न'खर दालांनाय आरो फिसा फिसौ फोरोंनाय, बेखौ जोङो सरकारनिफ्राय मोनफिनोबा, अनसुंथाइ मोनफिनोबा बिराद जोङो गोजोननाय मोनगौ। सिगां समाव बिदि जायोना जायामोन एनडिएफबिफोर गोनां समाव? एनडिएफबिफोर गोनां समावथ' बेफोरबायदिखौ जोङो खोनाफेराखैमोन आरो जाफेराखैमोनबो। दा बिसोर गैयैनिफ्राय बेफोरबायदि सिखाव दाखायतफोरखौ बारा जानाय मोनदों आरो। थांनाय 2022आव सिगाङाव आंनावबो हाबनाय जादों आरो आंनिजों हाबनाय लोगोसे दखान गंनैसो खावनानै लांदों। आङो सान्दों आरो सिखावफोरखौ जोंनि बे सेलेखा ओनसोलनि नङा बायदि मोनदों। दा अनेक साइडनिफ्राय जोंनि सेलेखा बे ओनसोलाव मानसिफोर फैनाय जाबाय गोदान। दा जोङो बुंनो हाया, रावखौबो सन्देह खालामनो हाया। लस जादों नंगौ, आंहाबो 20-25 हाजारसो लंपेन्ट गस्ला आंबो दखान होयोमोन। ओमफ्राय बे बुस्थुखौ मोनायाव खावनानै लांनाय जादों। आङो थारिखफोरखौ लिरनानै दोननाय जायाखिसै आरो बारायखौ आङो गोसोआव लानो हानाय जायाखिसै आरो। थांनाय बोसोराव सेमोन। दा ओमफ्राय बेफोरखौ जोङो बेबायदि गोसोखांलायनानै जोङो बिदि मिडिया लेंहरनाय जायाखैमोन आरो जोङो लेंहरनोबो रोङामोन। दा दिनै बेयाव गिदिरसिन जानाय हिसाबै लेंहरनो हाबाय आरो आं खोब मोजां मोनदों। जोंनि जे ओनसोलाव बेबायदि पुलिसबो फैया, जेबो फैया, जेबो डिउटि गैया, बिदियाव सिखाव सोमजिनो हादों आरो।
दा आङो सानदों जे जोंनि दानि सरखारफ्रा मा खालामनानै थाखो पुलिसफोरखौ मानो बिदि खालामखो जेबो डिउटि गैला आर्मि डिउटि गैला नै बेहाय सिखावफ्रा सोमजिनो हानाय जादों आरो दा आं सानदोंमोन मा बेबायदि जायालासे जोङो दानि सरखारफोरखौ बेबायदि मोजाङै पुलिसफोरखौ डिउटिफोर फाथायलायोबा मोजां माबा साजेसन होनानै जेन बिदि सिखावफ्रा जानो मोनै सिखावफोरखौ हमनांगौ आं बेखौ बुंनानै थाथ'नाय जाबाय। गिबियावनो मिडिया पार्सननिसिम वेलकाम जासिबाय। दा जों दिनैनि बे थांनाय हराव मोनसे जाब्रबथाय जादोंआनो बे जाबाय नैबे जाबाय बाबुनि दखान बेयाव गोबां मुवा जों मिथि मोना सिखाव लाना थांबाय दाबो कम्पिउटारनि जिथु अस्त्रपाति दंखौ लांजोब्बाय आरो बिउटि पार्लारनि जिथु आइजेंफोर दंमोन बेखौ लांजोब्बाय आरो दख'ना दंमोन गामसा दंमोन गस्ला दंमोन गोबां दखाननि फाननो लाबोनाय मुवा दंमोन दा हरखाबैनो बेखौ जों मिथि मोनै हरावनो लाना थांजोब्बाय। दा बिनि गेजेरजों जों सेलेखा हालामनि जानानै जों सानदों मानोना जों बे गोदोसोनाय बे हालामनि जों रायजो राजा जों गोजानाव हाथाय बाजार खालामहैनो हाया बेयावनो जों संख्रि बानलु गस्ला गामसा एसे एनै फाननानै जों बावनो सोलिबाय थायोमोन। दा बेखौ दिनै हरखाबै सोरबा सिखाव महरै लाना थांजोब्बाय। दा जों ओनसोलनि रायजो राजा खोब दुखु मोनदों मानोना बे रोखोमा जोंनि बे हालामा बर' गामिया बबे लामाजों जों रांखान्थि फारियाव जों जौगानो हागोन बेखौ जों दा गिनाय मोनदों। दा बेखायनो जों खावलायो ओनसोलनि जानानै जोंनि बर'नि सरखार बा आसाम सरखार बा पुलिस बिथांमोननि खाथियाव जों गसर गाबो जों खावलायो मानोना बिथांमोननि मदद मोनाबा खुनु जायगायावनो जौगाथायनि हाबाफारि जों लानो हाया। बिथांमोना फरेस्ट पुलिस बिफाननिफ्राय बे ओनसोलाव मालाबाबो फैफेरा नायफैया रायजोफ्रा बोरै रायजो जादों सिखाव जादों ना दाखात जादों ना लामा गाज्रि ना दालां गाज्रि ना आबाद गैया बेखौ खुनु सरखारनिफ्राय नायफैनाय जाया। दा जोंनि बिटिआर सरखारनिफ्रायबो जेब्लासिम इलेक्सननि जिथु माबा जायो बै समाव बिथांमोना नुजाफैयो फैयो रायजो राजाखौ अनसायफैयो नाथाय दिनै रायजो जानायनि जिथु बोथोराव जोंनि खना गफायाव मा जादों जेरै मेडिकेल गोग्गो सावस्रि लागोन दिनै मेडिकेल प्रुफ जोंनाव फैया आरो सोलोंथाइ बिथिङावबो जोंनाव फरायसालि गैया एम इ स्कुल गैया एल पि स्कुल गैया हाइ स्कुल गैया 7 किल'मिटार 8 किल'मिटार जों थांनानै फरायहैनाङो बे मोनसे ओमफ्राय फारसेथिं जों मेडिकेल होनबा खना गफा जोंनाव दै गोग्गो दै लोंनायनि जेबो राहा गैया वाटार पाम्प दिनै बानायगासिनो दं दाबो जायाखै दा खिन्थु जों ओंखायनो जों लुबैयो जोंनि बिटिआरनि बा इण्डियानि नागरिक हिसाबै गुबुनाव जेरै रोखोम आलो गोजोनै थांनानै थानायनि जेबो लामा दङ बेफोरबायदि लामाखौ जाहाथे सरकारा जोंनोबो हरो जों बेखौनो रायजोनि जानानै जों खावलायो सरकारनि खाथियाव जाहाथे जोंबो गुबुन जायगायाव जेरै जौगाखांनो हादों गासिबो बिथिङाव जों बेबायदिनो जौगानो लुबैयो। दा जों बेखौनो सरकारनि खाथियाव एबा जों दैदेनगिरि गेदेमा सुबुंफोरनि खाथियाव जों बेखौनो बुंनानै जों हास्थायो जाहाथे जोंबो समान समानै जौगालांनो हायो आरो दिनै बे गुदि सासे ग्रेजुवेट मानसिया साख्रि गैया बाख्रि गैया बिथाङा दखान होनानै जादोंमोन दा बेखौ इनाय भाबै लांनाय जाहैबाय। दा बेफोरनि सायावबो जाहाथे सरकारा अननायनि गेजेरजों माबा मोनसे पुरन खालामहरो खोमा बेखौनो जों बे कमिटिनि जानानै गुरै खावलायबाय।